ओंख्रि जादों? नै जोगोलावरिजों नाजों ना बाथोन, आलु भाजा, ना बिदै एवनाय, फाथो एवनाय, बानलु थाइनै। भिडिअ केमेरा होदोंना होआखै? लादोंना लायाखै? जानोसै नै जोंना फेमिलि बुरजा नालाय जमा जमि जालायो जोंनि फेमिलिया। जोंनि फेमिलि ब्लगखौ नायलांबाय थादो रायजोफोर। जोंनि फेमिलिया जि बुरजा 15 जन फेमिलि। बिजावजालि 3, बिदा फंबाय 3, बिहाव बिखुनजो, गथ'फोर 4, मावग्रा 15 जन जायो जोंना फेमिलिया। नोंसोरखौ हरै खेबहरदो। जोंना खेबदों ओंख्रिफोरा मोजां मोनो। दे जाबाय दे। मा ओंख्रि जाखो खेहान बिमा? जोगोलावरि ना आलु एवनाय, ओमफ्राय ना बिदै एवनाय, फाथो बिलाइ एवनाय। गोथावथार ना? गोथावथार। पिसा मा ओंख्रि जादों सना? मा ओंख्रि? मा ना? अबे ना? ए ओमफ्राय ना बिदैयालाय बबे? ना बिदैयालाय बबे? मामालाय बबे ओंखामा? ए बिदैयालाय दाउदैया? दाउदैया बबे खोन्थाद' मामि। ए जादो दे ओरै नाहरलाय। हाय होनद' हाय होनद' हाय टि मा ओंख्रि जादों आनै? मा ओंख्रि खोन्थाद'। हा ना ओमफ्राय मा ओंख्रि? दालि। ए गोथाव जोंनि ओंख्रिया गोथाव। हाय होनद' हाय होनद' हाय मा ओंख्रि खेहान? खेहान मा ओंख्रि? फथ' मा ओंख्रि जादों? ओमफ्राय मा ओंख्रि जादों? खेहान मा ओंख्रि? जादो। अमा फिसानि दामा बेसेबां लाया? 3,500। ए ओमफ्राय खाजोनायालाय? 50 थाखा। 50 थाखा। मोजां ना अमाया? मोजां। खादो अबे खायो दे। खादो दे लांदो दे अबे खायो। थ' राजा थ' नोंखौ फेदेरनानै बैसागु जानोसै। हामा जमि हामा आजा जमि आजा हामा जमि। अमा फिसाखौ खानो रोङासै हनै सिख्लाफ्रा जोंना सिख्ला देलायफ्रा गफिनजोब्बाय हामा जमि। नों खाहरदो होनबालाय आं रोंलायलांला दाना आं दाखोलफ्रा बाजि गालि खाग्रा गोमोनखाहाय फाग्लि जानजियावल' खादो बेयाव दाखासै जानजियाव मोनसेल' खादो खर' माबायाव दानिफ्राय जिसो खानानै दोनो। गिदिर देरनांगौ होननानै माबा 4,000 बेहा लानो नागिरबाय पिसा
Giti. Pisa. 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 Bye bye. नै जोंहा आमथिसुवानि आनारस जानो थाखाय हादों नायलांदोलाय रायजोफोर नामायसिगोनलै फैसा मेलानि नायलांदो आमथिसुवा दिनाव जानांगौ नालाय फिथाइ सामथाइ लोगोफोर जोंहा आमथिसुवानि आनारस जादों थांनायनिफ्रायसो मोनदों 1000